मोजाङै सहैबानो जासिगौ दा बिसोरो। सम थानायावनो थाब सहैनायबा हामगौमोन। बिसोरथ' थांबाय र' दा रितुआसो मा होनो। जेबो होनाय नङा खोमा, आगोलनि बायदि नंला खोमा, सोलायबाय एसे। आरो बेफोरबायदि समावबो बेफोर आगोलनि बाथ्राफोरखौ सानबाय थाबालाय अबाव जानो। फिसाज्लाया एसेबां सिरियास जाना दङ। गथ'आ थाबनो मोजां जाबानो जासिगौ आरो। इसोर रनिखौ जेबो खालायनाङा दे, बिसोरा गथ'खौ मोजां फाहामना हो। दा गथ'फोरा फैबासो मा होनगोन र' आङो। बेफोर बाथ्राखौलाय आरो सानबेसे सिखोमाबाय थानो हानो, सानसेबाबो नुजाखायो। थेवबो दासान्दि जेबो बुंथ'आ र' आं गथ'फोरखौ। सिखिरि आरो लैथोनो गुथालाथ' मोनथिखागोन। बिसोर मोजाङै मोजां सहैग्रोथो। रनिया गथ'आ मोजां जाग्रोथो बाबुआ। आयै थां, नोंसोर बै बासाव जिरायै थां। 15 मिनिटनि उनाव बासा खारसिगोननो। नै आं सन्जिबखौ फन खालायनानै खिन्थानि। दे माबोरै खिन्था होमबालाय सन्जिबनो। खिन्थायाखै आरो दाबो नोङो जोंफोर थांगासिनो होननानै? बे थै गोनां मानसिखौ मोनबाय होननानै खिन्थायाखै नों दाबो? खिन्थानो माने दहाय खेबसे खालायदोंमोन, बे फनखौनो हमाखैमोन। दा खालायनो र'। खालायखा माबोरै? बिसोरबो दा अबाव दङ, अबे हस्पिटालावबा दङ, जायगाफोरखौ ला मोजाङै। थौ आबै, बासाव जिरायनोसै जोंहा। औ नै फनखौ खालायनानै थाबनो फै। औ आं नै खालायगासिनो। थां नोंसोर जिरायै थां। लास गारिनो बियो, अबावबा थांग'गोन। माबोरै फै? थौ आबै थौ, माबोरै जिरायनायनि जायगा मोननाय नङा। एसेबां गोजान आं जिरायालासिनो थांनो हानाय नङा। थौ। औ आबै। हेलौ सन्जिब। औ रादाय, नै एसे बिजि दंमोन आं। थांबाय नामा नोङो? थांबाय माने नै दासो थांनो ओंखारदों। हारसिंनो बाजैमोनबो दं? साथाम दं जोंफोरो। दे। नै सन्जिब, नों रितुखौ फन खालायबावदोंमोन नामा? औ बाजैया फन खालायदोंमोन दानि। दे नों रितुखौ फन खालायनानै खिन्थाहर, जोंफोर अपोजिटनि मानसि लाना थांगासिनो, टेनसन लानो होनाङा होननानै। थैखौ मोनबाय होननानै बुंहर। मा ब्लाडखौ मोनबाय? अपोजिटनि मानसि मोनबाय? सोरखौ मोनखौ? जों गामिनि नामा? औ जों गामिनि दे। जोंबो थांगासिनो। आइ आरो बे नानि सासे, जायनि होगोन थैखौ, बियो ओमफ्राय आं। नानि माने उन्दै गथ'सो नामा? उन्दै गथ' नङालै, जोंहा सिख्रिमोननि बैसोनि। र' नों जायखिजाया दा माबा रितुखौ फन खालायनानै खिन्था मोनबाय होननानै, नाथाय जोंफोरखौ थांगासिनो होननानै दा बुं। नों नोंनि सोरबा लोगो मोन्दों मायबा जायखिजाया बेबायदि बुंनानै दों, जोंफोरखौ थांदों होननानै दा बुं। दे बुङा दे, नोंसोर थाबनो फै। 2 घन्टासोनि गेजेराव सफैगोन ना? 2 घन्टा 2.5 घन्टासो लागोन नामा? नों एड्रेसखौ मबाइलाव हरनानै दोन, अबे हस्पिटालाव दङ। औ दे फै माबोरै, आं हरना दोनगोन दे। दे। गोसोखौ दासो रेजें मोनबाय। गथ'आ बेसेबा खस्थ' मोननानै दङ। माबार सहैबानो जासिगौ। बाजैनो माबारै फन खालायनानै खिन्थानो र'। रितु बाजैयाबो आरो अख्रा टाइपनि मानसि ना, खेस्रि टाइपनि मानसि। दा आरो रादाया थांगासिनो होननानै खिन्थाब्ला आरो अबावबा फिसालानो थै होआ जानानै थागोन अबावबा। फाग्लि टाइपनि मानसि बेबो सासे। जायखिजाया मानसि थांगासिनो होनना खिन्थाहरनोसै आं। औ सन्जिब। नै बाजै, नों जेबो टेनसन लानांला। सासे मानसि थांगासिनो। हो? बाजै अपोजिटनि मानसिखौ नागिरनानै मोनबाय। थांगासिनो बिसोर दा। मा? अपोजिटनि ब्लाडनि मानसि मोनबाय? औ बाजै, मोनबायथ' र'। थांगासिनो बिसोरो क'क्राझारसिम। नों खालि एड्रेसखौल' हर आंनो मबाइलाव, वाट्सएपाव। अबे हस्पिटालाव दङ नोंसोरो, एड्रेसखौ हर आंनो। औ हरगासिनो आङो नै। वाट्सएपाव हरगासिनो आङो एड्रेसखौ। बेनिफ्राय अबेनि मानसियालाय अबेनिथो? खाथिनि ना? थाबनो सफैगोन ना बिसोरो? दानो सफैगोन ना? थाबनो माने बाजै, गामिनिफ्रायसो थांदों नालाय 2 घन्टासो लागोन। 2 घन्टा मानि लागोन? दे 2 घन्टाबाबो नेनांसिगोन आरो। दे एसे थाब खालायनो हो दे। फन खालाय, नङाबा नाम्बारखौ दंबा आंनो हरलाय। नाम्बार? देनाय बाजै, थांगासिनो दे बिसोर थांगासिनो। नों खालि एड्रेसखौल' हरनाय आंनो। औ दे हरगोन दे। र' आं नै डाक्टरजों रायज्लायनि र'। डाक्टरनो खिन्थाहैनो मोनबाय होननानै। थेंक इउ दे सन्जिब, मदद खालायनो थाखाय। नों नङाब्ला आंनि फिसाया मा जागौमोन। थेंक इउ सन्जिब दे। दे। औ दे। डाक्टारनो माबोरै खिन्थाहैनि? आबा, नों जेबो जाला र' आबा रनि। थैखौ मोनबाय, नों हामखासिगोन। डक्टर। औ। डक्टर, माबा अपोजिटनि थैखौ मोनबाय। सासे मानसि फैगासिनो होनो थाखाय। ए, नंगौ नामा? फैगासिनो? डक्टर, फैगासिनो। दा सफैबायना मानसिया? सफैयाखै डक्टर, बियो फैगासिनोसो। 2 घन्टासो लागोन होननानै बुंदों। गामिनिफ्रायसो फैदों। जेबो प्रब्लेमथ' गैया मेडाम। नोंथाङा 24 घन्टानि गेजेराव होनांगौ होननानै बुंदोंमोन। दाबोथ' 10 घन्टा दंबावोना? औ, आं 24 घन्टा होननानै बुंदोंमोन। दा 24 घन्टानि 10 घन्टा दंबावो। बे 10 घन्टानि गेजेरावनो मानसिखौ माबोरै फैनो होथार। ब्लाड बेंकआवबो खबर लादोंमोन। बे ब्लाडआ गैया होननानै बुंदों। बे मानसिखौ इमारजेन्सि थाबनो फैनो हो। डक्टर, फैगासिनो, बिसोरो सफैगोन। अके। दिनै सन्जिबा नङामोनब्ला मा जागौमोन दे? सन्जिबनि मदद मोनामोनब्ला मा जागौमोन?
डाक्टरा बुंनाय बादिब्लाथ' थैखौनो मोननाय नङामोन मा जागौमोन दे सन्जिबा मदद खालायामोनबा हे भगबान इसोरनि महराव सन्जिबखौ एंगारहरनायखाय थेंक इउ भगबान थारैनो दिनैसो मानसिनि गोनांथिखौ बुजिमारबाय आं मानसिया गासैबो समावनो धोनजोंल' सोलिनो हाया धोन सम्पथिजोंल' सोलिनो हाया मानसिनिबो गोनांथि जायो मानसिखौ रावखौबो नाङा आंनो होननानै दुगा मारिनो हाया मानसिया मानसिनि गोनांथि जाखायो सानसे समाव आं सन्जिबखौ बेसेबा रायदोंमोन गाज्रि होननानै बेखौ बुंदोंमोन नाथाय थेवबो दिनै बेयो आंनि फिसानि थाखाय एसेबां मदद खालायदों खायसे समाव रागा जोंनानै गोबां बाथ्रा बुंफ्लाङो सन्जिबादि बेफोर बाथ्राखौ गाज्रि मोनालासिनो गावनि साननानै मदद खालायहरबावदों नङाब्ला गुबुनाथ' खालायनाय नङामोन दिनै फैसा थानानैबो आं फिसानि थाखाय जेबो खालायनो हायाखैमोन थारैनो मानसिया आं हारसिं थागोन आंनो रावखौबो नाङा होननानै थानो हाया मानसिया मानसिनि गोनांथि सानसेबाबो जाखायो दिनैसो बुजिबाय नुदों मा नोम्फानि क'क्राझाराव थांनो होखो बिखौ मा बोरमाखि मोसौखि जानायनि बिखौ क'क्राझाराव एंगारहरखौ बे खामानि माखासेखौ दालाय सोर मावनांगौ अमा बेदर जानाया थोरसि माखासेया सुनो दोङो आयु बेसे आखाइसिथा नांख्लायजोबनाय अमा बेदर जाबा ओरैनो थोरसि सुनो बाखायो आङो बेसेबा थावनि हाबिला थानायबा सुगौमोन दा आं बे माखासेखौ सुनांगौ ओइ थां थोरसि माखासेखौ सुनो थां नोंनो थांनो होदों साला हाबिदाखौ सिनाया मायानो सोर मा सोर थैनो ओंखारदों सोर मा जादों जोंहालाय मा अर जादों सोरबा थैयासो ना मासो मालाय खां ओरैनो खामानि मावग्रा मानसि गैखाया हाजारथा खामानि थायो न'आव थांनो होबायहाय क'क्राझाराव सिनेमुआनो सोरबा नोम्फानि आंहासो लस जागोन मालायालाय मा लस जागोन बे हौवायानो बांद्राय गुनि गियानि देखायो बेबायदि देखायनायखायथ' साला बयबो गोरलै मोनो बे हौवाखौ साला थैखाङासै बे सासे हौवाखौबो सारा हौवानि खामानिफोरखौ मावो मा खिजानो एंगारहरनांगौ बेखौलाय क'क्राझारावलाय एखे गथ' गोरलै जालायबाय थाम बुना होगौमोन आं बेखौ दा दोनै लांदोंसो क'क्राझाराव दा माब्लाबा दोनफैयो बिखौ साननै सानथामसो लायोना मासो लायो बेमारि मानसि माबा खालायो दा बे दा खामानि माखासेखौ आं मावनानै थैनांसिगोन होमबा बेसे खस्थ' जायो हिनजाव मानसि हारसिं न'खराव खामानि मावनाया गथ' सानै स्कुलाव लांनांगौ गथ' नायनांगौ दोनैनांगौ ओंखाम संनांगौ मानांगौ बेसे खामानि थायो बे पाप्पि हौवायालाय मा मोनथिगौ बिलाय आयै बाबाजों आबैजों बिसोरनि हाबिलाखौ लानानै अबाव थांदों अबाव थांदोंलै आयै माइनावासो खिथादों ओइ माबा सासे आलासि बिराद बेमार जादोंनो सोर आलासि दे गोदो गोदायनि नोंसोर सिनाया बेनिफ्राय हाबिलाखौलाय मानो लांदों इमारजेन्सिनो मायबा थै नांगौनो बेनिफ्राय हाबिलाखौ लाना थांबाय आरो थैखौलाय हाबिलाया मानो गुबुन मानसि गैया गोरोबनाय मोनाखैनो बेखौनो नोंसा बाबाखौ फन खालायहरदों सोरबा दं होननानै ओमफ्राय हाबिलाखौ मोननायखाय लाना थांबाय आरो सोर आलासि जों सिनायै जोंनाव फैफेरा नामा बेबायदि फैनाय जायानो दे फैयो आलासि सोर मार जोंहालाय सोर आलासि दंबावो आबैनि जाथि दादानि जाथि सोर दङ जोंहाथ' रावबोआनो गैया बेबायदिनो थाहैनाय बाहागि बुहागा थालाबायोना बेनिफ्राय आबैयाबो थांलायनांगौ आरो बेखौनो सोर आलासि बेलाय आबैयाबो थांलायनाय आलासि सिरियास नालाय थांबाय आरो मा जादोंनो मायबा बेमार जादों नामा आयै एक्सिडेन्ट जादोंनो सेंग्रा ना सिख्ला आयै सेंग्रा जोंनाव फैफेराखै न' आलासि जानो फैफेराखै मानो थांनाय नोंलाय आयै आं थाङालासिनो थानो हायासै गोसोखौ माबोरैबा मोनबाय थानायनि थांथारनोसै गोसोखौ माबोरैबा मोननो होननानै थांब्लानो जागोन नामा नोङो आरो माब्लानिफ्राय नोंनि गोसोआ बेबायदि जाखौ बेबायदि मानसिफोरनि थाखाय गोसोआव दुखु लानानै जेबो लाब गैया मोनथिबाय आरो दा समा सिटुवेसना क्रिटिकेल जानानै दङ नों मानो थांनांगौ नोंनि फेसखौ जुदि सोरबा गोरोन्थियावबो जुदि नुफ्लांदोंमोन मा जागोन नों मानो थांनांगौ आरो बे रितु हारामजादिया नुबोला मा जागौमोन मानो थांनांगौ नोङो नेक्स्ट टाइम आंनाव सोङा हौवा बेबायदि दा मावसै मोनथिबाय बेफोर जों सानैनि थाखायनो गाज्रि जागोन मोनथिबाय ना जोंफोर जा खामानियाव आगान होदोंआनो आरो फावसाफिनबा जाया मोनथिबाय बेफोर खामानियाव आगान होनायनि सिगांनो साननांगौ बेफोरखौ आगान होनायनि उनाव दुखु मोननाय गाज्रि मोननाय गोसोखौ गाज्रि मोननाय बेफोरखौ सानब्ला जाया बेफोर खामानियाव दुखु गोसोनि साननाय बेफोर जेबो थाहैया मोनथिबाय लोगो सेगो बेफोरखौ बाद हो जेब्ला बेयो नोंनि थारखौ मोनथिगोन बेयो नोंनि महरखौबो नायनो गोसो जानाय नङा मोनथिबाय बेनिखायनो बेफोरबायदि मानसिजों लोगो दा खालायसै मोनथिबाय साननाङा नों बायदि आं बायदि मानसिखौ बिसोर मोजां मोनगोन होननानै मोनथिबाय ना नाथाय आयै बिसोर बेसेबा सिरियास दं सानैबो थैहां डक्टरा बिराद सिरियास होननानै बुंदों हा थैदों माथो जाखौ गावबागाव खाबारसो बिसोर बेबायदिनो लिरना लाबोखादोंमोन रावनिबो मेगन नोजोराव फैनो लुगैयाखैब्ला मोजाङै थांनो लुगैदोंब्ला बेफोरखौ दा मावसै जानला मोनला मोनथिबाय दिनैनिफ्राय बेफोरखौ जानला मोनला दा खालायसै फिलिंस
साननाय मोजां मोननाय गोसोथोनाय नों जुदि मायबा सानदोंबो बे बारहुंखानि बागै बेफोरखौ बावगारखा मोनथिबाय बेफोरखौ जुदि सानदों नों दुखुनि अनगायै जेबो मोननाय नङा एसेबां थगाय दोनबावनो आरो गथ'फोरखौ गाबोन समफोर खोन्थानोसैसो खोमा आङो बेबायदिलाय सानबेसे थगायबाय थानो हानो मायबा नङा मायबा मोनसे जाबायानो थागोन आरो जालांबाय गोबां सम जालांबाय सम बारलांबाय बोसोर बारलांबाय गथ'फोरा देरबाय जोंफोरबो बोराय बुरि जाबायानो दालाय मोनथिबालाय आरो माथो जासिगौ मोजाङानो जासिगोन दा बयबो थार बाथ्राखौ मोनथिजोबथोसै रितुआबो आगोलनिफ्रायनो फैखायासै दालाय अबावथो मोनथिबाबोलाय गथ'फोरा मोनथिबाबोलाय सोरबा मोनथिबाबोलाय अबावथो फैबावनो फैखाया बियो माथो दा बयनोबो खिन्थाजोबनायानो मोजां जासिगौ बेबायदि थगायबाय थानो मोजां मोनला आं गथ'फोरखौबो आगोलनो उन्दै समावनो खिन्थाखानायब्लानो हामगौमोन खोमा बिसोरहा बिमा उन्दैबो दंबावो आरो बिदाफोरबो दंबावो होननानै दा देरनानै मोनथिब्ला खोथाफोरा बांसिन गाज्रिसो जायो दे सन्जिब मा जाखौ सफैबायना नै 7 घन्टाल'सै मा जायो मा मायो इमारजेन्सिथार दिनै माबोरै फन खालायनाय मा मोनखौ औ बाजै नै बास स्टेन्ड मोनबायनो थांगासिनो दे माबोरै खालाय बिराद गिनाय मोनदों आं बेखौनो नेनानै एसेबां सम थांबायानो ना दा आरो माबा मोनसे जाना होबा जेखिबो राहा गैयै जाजोबगोन दे माबोरै फैनो हो औ बाजै नै थांगासिनो माब्ला सफैगोन बे थै होग्रायाबो बिराद गिथारबाय आं समखौ गैला बायदि मोनजोब्बाय आङो माबा बे मानसिया सफैब्लासो सान्थि मोनसिगोन आं नङाबा गिनाय मोनसिदों आं बिखा दुलुक मोनसिदों माब्ला सफैगोन बे औ नै सफैबायानो र' बास स्टेन्ड सफैबाय दे बाजैया फन खालायगासिनो माबोरै थांदो गोबाव जागोन र' नै थांगासिनो नै हाबिलाखौ एसे मायबा जाहोदों थै होनायनि बाथ्राथ' जेबो जाबोआखैनो बियो ओंखाम माबा जाहोदों र' एसे रुटि जाहोदों दे एसे थाब खालामबानो जाबाय दे समनि खमि दंनो जाखांबायना जाखाखैथाय हाबिलाया मालायनि मानसि लाबोना आरो बेबायदि जानला मोनला खालायनोबो हायाना थै होनाय बाथ्रा एसे जाहोनोबो नांगोन अबावबा आरो इमारजेन्सि समाव मानसिखौनो मोनखायाखै बेखौल' मोनदों जेनथेन बिबो आरो उजाव बेहुस जाना होबा थैखौनो अबाव होनो हायै जाना थागोन बेनिखायनो जाहोग्रोदों आं बिखौ दे सन्जिब मा जाखौ सफैबायना नै 7 घन्टाल'सै मा जायो मा मायो इमारजेन्सिथार दिनै माबोरै फन खालायनाय मा मोनखौ औ बाजै नै बास स्टेन्ड मोनबायनो थांगासिनो दे माबोरै खालाय बिराद गिनाय मोनदों आं बेखौनो नेनानै एसेबां सम थांबायानो ना दा आरो माबा मोनसे जाना होबा जेखिबो राहा गैयै जाजोबगोन दे माबोरै फैनो हो औ बाजै नै थांगासिनो माब्ला सफैगोन बे थै होग्रायाबो बिराद गिथारबाय आं समखौ गैला बायदि मोनजोब्बाय आङो माबा बे मानसिया सफैब्लासो सान्थि मोनसिगोन आं नङाबा गिनाय मोनसिदों आं बिखा दुलुक मोनसिदों माब्ला सफैगोन बे सफैबाय होननानै बुंदों माथो र' गेटसिम नायनो थांनि हो जाबायसो माथो सिनायाखैमोन आङो मानो फैदों बिसोरलाय बेयावलाय मानो फैदों बिसोरलाय